Television affair ang Jobanivlog channel tamko fin ke support ko shoi ma je forward nai mohorlan sna bar dam go in vlog ko futa jeba sai lamon jabe hane mani interesting khamna chesta khalamana ga bai sigaw request khalamon serba ba grand mohorlan channel ko subscribe khamna gala like comment share khamna khalamon jabe na ambre ang mane se doubt jabai na angni haljalo bidi jayo na ang se jebo milainani mawno rongla na mano rongla sunafor na boybo गथ' गथाय गोनाङा बिदि जाखायो ना मा जाखायो ओ मा गो एथ' ग्रोब ग्रोब मावो आङो खिन्थु बबे समाव आंना दे बेबायदि गालाय गजाय जायो माने बे दांलाय नै फिफा ब्रह्मआ मालाय मालाबानो साहा पानि अमा गतुरुलाप इनिफ्राय आरो इनै बाहेरायाव जालायनाय दं सोलायसैलाय फोल्लाब फोथाब गालांनानै एसे देलाय होनानै फिफा फिसा सानैजों साइकेल सालायनानै ओंखारलांबाय दा बिमाया बेफोरखौ लागाव हरि ओम हरि कृष्ण बे किचननि हालत थिग बिदिनो बै बिसना फिसाखौबो आं सहायनो हाला आरोना आं स्र' खनानै दोनो बबे समनिफ्राय बिफानि गांनै फिसालानि गांनै फिसाजोनि गांनै आंनि गांसे थानानै बिसनायानो जाब्रा डेन्स आरोना थ' माथो सोरनिखौबा भिडिअ जा स्र'नो नुयो आङो आंनाल' बिदि हालोद आरोना ना आंसो बिदिखौ देखायफ्लाङो आं खिन्थु जेरै दं एरैनो हाजिर जाफैयो नालाय ओंखायनो आंना बे जाब्रा जाब्थायाबो हाजिर आरोना थ' एकदम र'ज का र'ज आंनि रुटिन आरोना बेफोरो बिमा बुरैनि एसे रेस्ट लुगैबायमोन आं सुनाफोर सन्यास लाहैनो लुगैबाय आं मास मोननैसो आरोना एकदम माया दुनिया गारनानै सन्यास माने मजाकसो सुनाफोर बेफोर जेबो नङा राखावसिखा फटाफट खतम खालामनानै लागोनसै आङो थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिन ब्लग सावन्थामजों मा शेयार खालामलांनो हायो साहायाबो आंनो फुदुंखानायमोन मोदोमफ्रु हाइजें होलायलायनानै ओमफ्राय दोनथ'नानै दसे उनाव लोंसै होननाया माने फिसाजोखौ लोंखुमानोसै चान्स मोनथ'वाखैमोन न गाव फुदुंनाय लोगो लोगो सिबाय मा जाखो जोंजोंबो नारा रायलायहरनाय मा हरनाय फ्रुस गोदौलांफिनजोबलायबाय सेस हरि ओम हरि ओम अरजाला आरो माथोबाव आंनालाय ना अफिस होसोनांगौ ना मा होसोनांगौ बेफोरखौ मावाबालाय माथो मावनानै जाबावनो आंलाय हे भगबान बिदि बुंनानै खि बिदि खामानि सानफ्रामबो हाय इसोर प्रभु गायनाय फुनायल' बाद बाखि बेफोर एकदम हाय रे हाय सुनाफोर खनसेनो दुगैनानैबो लाखानो हाबाय आङो गाफु गाफाग्रा बुस्थु सुलाबायदों आरो ओमफ्राय भगबान माबा दाग्लाफा होनानै लानायथां माथां आरोना बिथाङानो जेबो नङाथ' फोनजायोथ' होननाय लोगो लोगो लाबाय आं सुनाफोर आरोना दाख्लै सिन्दुर थेमा मोनसे बायदोंमोन फुजा होनायावहाय थ' बेयाव फोथा मोनफालायदोंहाय थ' मा खालामनो आरोना एसे लागायबाय सुनाफोर अ मा ग ओमफ्राय आं बिथिं फैनाया जाहैबाय मा नै दाख्लै मैथा जानायखौ थुनानै दोनदोंहाय आङो नै जागोन ना जायाथाय हाखर जावै एसे थुयै थुनानैहाय मा होनो खिलिगोन ना खिलियाथाय दै सारस्रो होबाय थानोसै आरोना आङो जानो आन्था ओंखारबानो जाबाय माथो बिदिखौनो गायनानै जायो होन्दों आं खिन्थु गायफेराखै आरोना माने बांद्राय जानायबो जाया नालाय ओंखायनो बायनानै लाबोनानै जाखिनि जायो बेनोसै आरोना नै थुनानै होदां एबार जाथोंसै अम फम फहा होननायसो जानोसै नैहाय गाफु गाफा एसे सुदों वालावनो लामला लामलि एखे मैलायानो आनलिमिटेड जोंनावबो आयौ नानिनि जानाय माबा माबि खोलैनाय जाथोंसै हरे कृष्ण एबारना जागायलायबाय सानसुनि आदार अ प्रभु नङाहाय मा अबाव हिन्जावनि गुलाम गेलेमाव गेले भगबान हाबाब हिन्जावखौ खामानियाव मोनसे मोननै मदद खालामनाय हिन्जावनि गुलाम होनो नामा सोरबा जाय बिदि बुङो बे दै बे नोंनि लोगोफ्रा जाग्लांसो जाय बिदि बुङो रायखादों आं सोरबा नुनानै बिदि बुंदोंबा बे जाग्लांसो बे हिन्जावखौ अना हिन्जावखौ मदद खालामा नों सुथियाव एफा गोबावजों फैनानै आङो ओंख्रि मोनसे हानानै होनायावनो जरुखा गुलाम जायो नामा नों दोनबा आं हाखागोन ना टेनसन गैया नुनानैसो होनगोन ओमफ्राय जेनेबा आन्दोआव हानायखौ होनला आरो जायफोर बुङोना बिसोर आन्दोआव हायो बिसोरना बिसिफ्रा भिडिअ खालामा नालाय ओंखायनो नुवाखै आरो नङाबा बिसोरथ' दख'नाबो सुयै जानो हागौ मिथिबायना आंथ' नोंखौ बिदि जेबो सुहोथाराहाय इनाय बानायनो मा होनो सुनाफोर सोरबाखि एसे मैगं सायना होनाय माबा होनाया जरुखा गुलाम जायो नामा ना मालाबाबो नङा मदद खालामनायसो जायो आरोना सिदा सिदि जानबा जायाबाथाय दालि जानबावबाय उफाय गैया गथ' गथाय आरो जोंनाबो ओंख्रिया जोंनि दालि जाथावथावखा नालाय ओंखायनो जाननानै होलायबाय मुसुर दालि बयल ओमफ्राय ओंखामबो जानखाबाय लोगोआव ओमफ्राय नैबे आरोना मैया बायनानै लाबोदों मुथानै ना बेसेबांमोन बे मुथासेयाव आवाजानो गैबावलासो नोंखौ देखायनो आयै सना
दे आङो माबानोसै बेखौबो दे देखायबाय बेलाय गेलेगानानैनि ना मा आं सामब्राम बानलु आरो रेडि खालामसैब्रा नों हाखांखासिगोन ना माथो जाखो समाय मिलायबा बिब' बिनानाव बिमा गासिखौबो हेल्प खालामनांगौब्रा समाय मिलायाबा मिलायासै आरो माथो आङो गुगु गागा गानदु कम्बल सम्बल लामस्रांबाय नालाय खामानि हाख'वा जाबाय एरासै 11टा जानो एसेल' बाखि आरोना अब्लासो आं ओंखाम संग्रा हाबनो हायो माबा रुटिन बायदिसो जालांबाय आंना दा सान्दै आरोना ओमफ्राय बे थास' बिथ'रिखौ जागोन सनाफोर जोङो ओइ उन्दुराव दोननाय उरि बाबा नैहाय मनिपुरि सिजला थियै जानायखाय दंबावो बेखौनो मोननैसो गारलानानै जागोन आरो लेथ्रा जाबाय आगैया दे आं दा साफा खालामगोन दे सना दे आसलि नाफामबो गैया जाहैबाय जायोहाय बेनो कयेकटा दंबावो नाफामनि बाबसोना है नाफामनि बिबैसो जागोन बियो आंनि आइडिया बेनोथ' मोदोमनायाथ' अभारलड मोदोमो नोंमारगौ आरोना जानोसै बाथोन बायदि तेल तेलासो खालामखागोन एकदमबारे दालि दंखायो नालाय माथो सिन्थाबाव नायनोसै ओमफ्राय र' मा लागावदेरनाय जायो खनदो सना नों दे है बागुरुम्बा दे बागुरुम्बा हाय लोगोफोर गान खननो लोगो लागासिनो बिमाया समाय गैथ'आ र' फटाफट थास' ओंख्रि संहोलां खनहोलां सनाफोर एकदम मारै होननो है बागुरुम्बा होनसै है बागुरुम्बा इदि दे आं दा फैगोन दे मा बेखौ अरनाङा एन्जर जालाङो मानसिया एन्जर जालाङो बाबा खनगोननो बाबा खनसिगोन दे बाबा दसे खनथ'दो दिनै एसे गरम जाहांबायना दैथिंल' थांनाय सुरु जालायबाय आरोना जों गुंग्राय रोसि पेन्सल टाइपनि गगासिनो दङ इसिबां हा बाबायाबो थांबाय थ' खननो थांबाय थ' बिफाखौ नागिरलायबाय बिफाया बै न'आव थांबाय थ' खननोसै थांदो ओमफ्राय आङो ओरैहाय ओम नम' शिवायनि नाम लानानै दा मानथोंल'सो इसोर होननाय बायदि बहायबाय आरोना दालि ओंखाम जाजोब्बायानो थ' बेखौनो जुथे माबानोसै आङो ओरै टमेट'खौ बेगर गारनानै लास्रोखाबाय गरसे गरनै थाबायहाय बाद दे बेजोंनो एवगोन आरो आङो ना बाथोन नै बारा नङा एसेल'खा तेलनो थास' गोसोम थास' गुफुर मिक्स माननायखौल' टेनसन जायो आङो बाखि ओंख्रियाथ' गोथाव जाखायोआनो दान्दिसे उनाव रानबायानो होनजासै थास'नि दैया आरो एसे रानथाब होबावगोन आङो ओमफ्रायसो गारलाना होनोसै टमेट'खौ आरोना टमेट'खौबो होनानै बिराद एग्लिबाय आङो ओमफ्राय दै होनांगौ बायदिखौनो नुलायलायासै आरोना टमेट'जों एवथाबबानो जासिगोन नामा सानबाय थावबो थौला एसे आख्लायगोन आङो ओमफ्राय गोदौ होनानै ना गोरानबोथ' हरनांगोन ना गोरान माने माबायानो जाहैबाय नाफाम बिफोर नाखौ मोनबेसे होनो मोनथाम मोनब्रै अके बस जो हुकुम मेरी आका र' एसे होबावनां एवथाबथारनो नै कयेकटाल' आरोना नानि दैथिं थांलायबायलै गान खननो आंगायलायबाय फैदो आं बागुरुम्बा मोसानोसै फैदो ओरै जाया मा जागोनहाय सयथि गरम बोथोर फैगौ मायावबा कन्ट्रल खालामगोन आं बेखौ जारला होनाय लोगो मोदामफ्रुनो नै थुग्लिजोबथारगोनसो आङो खुनु खोथा गैया एकदम एवथाबबावथारगोन जाथावथाव नुखाबायना आरो माथो नांबावगौ एसे हरनोसै दैखौ हरलाय जासिगोनबो दां बिदिनो खालामहैफिना होमबा गोराननो राननानै जागोन ना अबेखौ जानो र' आं हानो र' जागोन गोथाव जागोन बास माननायनिल' टेनसन जायो आं एसे खोबथ'दा नामा एसे ये भगवान दान्दिसे उनाव जा मोदोमफ्रुजोब्बाय ओमफ्राय नै लाबायानो आयै फिसा उन्दुनोसै थ' सना थ' गोरानो खालि सनाफोर नै भगबान खम जाबाय बिफां खोमा खम जायाखै भगबान मा बुंबावनो बिराद खालि गथ'फोरनि थोरसि साफा स्लिम स्लाम थास' बिथ'रिजों बेस्रा जा एकदम हिट जादों होनगासिनो गोथाव जामारदोंबोहाय बिराद मोजां दालिखौनो दांलायासै बाब्रे बाब जोबख्लाबजोब्बाय कुकारानो बिदि कुकार खालि जालायनाय जाहोनोबासो मोजां मोनलायो आरोना आंबो होनबाय ना बे एसे एरनाया बहुत गोथाव जायो आरो सियारफोरखौल' न' सिङाव दोननो हाला आयौ बे गथ'नि जुनै खालि दैयावल' गाखोनाय सुख सान्थि मोनजाखायासै बेस्रा बिफायाबो
साफा खालामनानै लागोनसै र' सिथों हाब्बाब जाबायहाय बिफा जाबाय बिदि दारेखायबाय थादों जाम्बाल' गांसे लंपेन्ट दं आरोना अबे बायामोन नोङो हा जुम्मुआव गावनो जा पकेट जेव लंपेन्ट बायनानै लाबोबाय जुम्मुनिफ्राय ओमफ्राय दाना बेखौ जोंजों गानबाथाय आंनि बिसिनाया जाखांलायबाय ओमफ्राय जानला माला रोंनावदों आंहा जाखांहरलायबायब्रा 6 पकेट ना 8 पकेट होनो जेव गाननानै गावहा जोंजों ओंखारबाय हैस दानो आंखौ जाम्बा ललालासो नुगोन होननानै एकदम गानाब्रा बियो खुफिनो ओमफ्राय जुम्मुआव गानो नोङो बहा गानो माथो लांफैयाखैनो बायना मा गोसोखाङो गानखाया बे मानसिया बिदि पकेट जेव लंपेन्टखौ गाननानै गावनो आरो आंथ' होनखाया बिदि जाम्बा लला होनबा दाय जागोन ना आं नुबाबो होनाब्रा ओमफ्राय गावनो जाम्बा ललालासो नुबायदा आंखौ होननानै नानि सोना गादो आं सुनोसै दे भगबान नै ओमफ्राय सासेया माला बुब्बानो सियारखौ लानानै सुनो थांबाय हायै दे एखमबा फिफासो एखमबा फिसाजोसो आं गथोंसैल' गादो सोना आंथ' सुनोसै दे थांदो फिफा दस्राखौ दोनो भगबान बिजनिनि फंबाय बिदाफोर नायफ्लांदोंबा गाज्रि दा मानसि बिगुमै एसे खेलायसो बुंदों आरोना आंखौ नांथ्रो बुंदों आरोना बिजनि जाहैबाय नालाय बिदि नङा जे बिजनिनि फौजिफोराल' बिदि 6 पकेट गाननानै एकदम बिसि फिसाजों बेरायो बे नङा गाव गावबागाव सयस आरो मा गाननोबो हागौ गाननायालाय माथो जाखो बिजनिया आंखौ ओरैनो लादेर हरबाय आरो एग्रां हरदों एकदम गाज्रि मोननो हादों सोनाफोर बिगुमाया जास्ट फानसो खालामदों आरोना साइडआव मिनिबाय थादों जिनो गावनो बुंनानैहाय बाराबा ओमफ्राय आंहा समायनासो नुयो आरोना एकदम 6 पकेट ना 8 पकेट लंपेन्टआ गानबाय ओमफ्राय बिजि फिसानि बेग थफ्लाखौ आलायबाय बे एसे समायो आरो माथो नांबावगौ फौजिबासो लाजिनांगौ आरो बेलेगाल' गाननांगौ जि लरा बुङो बियो बिजनिनि साइडआवसो नुयो आं जालायनायखौ नुवाखै गावबा अबाय थांनानै माला नुफैखो या गोदाव सोरावखा हजम जानायनि एसे गान खनसिगोन नोंसोर बिदि नमुना खालामबा आं खामानिखौनो मावनो नंला सयथिबायो नायसाय हेल' होनबाय थानांगौ नै बिफाया आमा नों खनला दानिया मोसाफैसिगोन हो जिन्स गानलायनाय फिसाजो ओमफ्राय दे दा खनदो र' आं दा रेकर्ड खालामगोन दानिया मोसाफैसिगोन अबेनिफ्राय फ्रम लालियापारा फ्रम बिजिन्दा बुंखा फ्रम लालियापारा होन दिगदार जागोन नङाबा ओमफ्राय आं बिदि गलंआव फुजों जानाय नंला आरो दा सुनाफोर एकदम सिदा किचेनाव हाबफिनबाय आङो नायदो टेबोलाव जादोंबा टेबोलसे ओंखाम गाहायाव फाथि बनन जादोंबा फाथिसे ओंखाम आरोना फिसाजोनि आखलहाय सुनाफोर मा खालामनो जानायाथ' बारा खहाबाखै मानसिया सामसथामना सामसफोरल' जादों आं दालिजों दौनायाव आरो फिफाजों ओंखाम संख्रि एसे जानाय बेल' आरोना ओमफ्राय थारैनो आं खनसे बुंबावगोन दानि 6 पकेट ना 8 पकेट लंपेन्टनि खोथा बुंनायाव थ' बिथाङा मिनिनानै जास्ट आंखौसो एदावदों बेयावनो आं बिथांखौ गोग्गोमसो होनबावलायबाय आरोना केमेरानि आन्दोआव जाहा थाहा बुंनाङा हाय बिजनिखौ जोंहा बिजनिया ना हाइ फाइ ना गोरिब फुरा मिडल क्लास जायगा नर्माल एकदम साधारन सा नोंनि हिन्जावा बे जायगानिफ्रायसो थ' आंनि बिदा फंबायखौ जाला माला जेबो दाबुं होननानै आरोना जास्ट फान मस्ति आरोना सोरनाबा मिनिनानै जायो गावहा ओमफ्राय आंबो मालाबा एदावो नालाय थुब्रि लालियाफारा आरि होननानैहाय ओंखायनो गाहाबो आंखौ उल्था एदावदों आरोना सोरनाबा थ' सुलि सुनानै लानोसै आङो ओरैबादि जाब्रा डेन्स ओंखारा नङा ओंखारो मानसियासो 3 जानो हागौ 4 जानो हागौ हे प्रभु मा जाखो दासान्दि जोंहा साननिबो बेनो मोनानिबो बेनो जाखां लोंखां मावखां दांखां 3:30 सानसुनि थैस फाग्लि जागोनहाय 3:30 बाजियावसो सानसुनि गय फाथै मालाया बेलासिनि सालनाय टाइम जालायसै थैस आरो मा रेस्ट खालामबावनो मैयाबो फिसाजोआ मोदोम दुंनानै बेस्रा मोनायावहाय खयथानिफ्राय उन्दुमायाखैमोनलाय बिफा 1थासोनिफ्राय नामा 2थानिफ्राय 1:12सोनिफ्रायनो जिरायनानै थानाय आरोना गन्थङा मुथे जानाया हराव एकदम एसे फार्स्टआव थाव लानानै एसे मोजां माबाबाय जों उन्दुलांनोल' लादों जों बहा उन्दुलांनो जों उन्दुथ'वाखैनोमोन जोंनो उन्दुगौमोन 12था जाखानोसै जानाय लोंनायानो बेसेबांबा देरि जाखानाय सुनाफोर बिनि सिगांबोथ' देखायखादों 11:30आवसो हाथाय मानजिखादों 12थायाव फिसाजोआ सिखारबायानो उन्दुनाय गैया जेबो गैया आरो दाबो उन्दुआ दहाय दसे उन्दुनायल' आरोना
मुलि दंखायो दौदों दौनाया ओमफ्राय हामथाराबा डाक्टाराव लांनांगोन आरोना तात आरो गयसो लाबोदो नोङो इसो हाजिखौ गसिनबावदों बिफाजों दोनदो सना गैया दोनदो थेवब्लाबो एसे सिं फेंनांगोन जानाय नङा सयथिबो नङाबा दुबसो थांनांसिगोन आंसो नाङा फाथै नाङा ओमफ्राय मा बाबा नोंखौबो एक्सट्रा बुंबावनांगोन नामा हा मबाइलावसो गोदोगासिनो दङ ओरैबादि आलदा थाफैलायो ए भगबान बे बिसिनाखौबो हनै दानि फैनानै खुनानै फोरलाबजा दोनफैलायबाय दाउस जिबन बेफोरनो आंनि आरोना बोबाव दसे सिं फेंनो सनाफोरनि दान्दिसे उनावनो सासे मानसिखौसो ज्राव बानांबाय आरोना बिदाखौ एसे उन्दुथों बिफाखौ एसे उन्दुथों आंबो एसे उन्दुनो साननाया ना मालाय उन्दुलाबा मादै बै थांबाय मादैया जानाय नङा सोनाबार जानाय नङा ओरैबादि दिगदार आरोना गावबो उन्दुआ मालायखौबो उन्दुहोआ आरोखि थ' जेबो नंला बेफोरो बिमा बुरैना बेफोरनो जिबनफ्रा सोलिबाय थाखायो नङा होमबा सोनाफोर ओमफ्राय मा होनो बेफोरखौनो दिनै शेयार खालामबाय जों एसे मोजां मस्ति फुरथि खालामनायखौनो नै एसे गुजुस्रादोंबो आरोना मोजां मस्ति फुरथि खालामनायखौ नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनाय जाबाय आरोना जों मिनिनायखौनो शेयार खालामबाय गाज्रि मोननो नांला आरोना दैलि ब्लग्स नालाय आं माथो देखायनो जोंनि नक जगखौनो एसे शेयार खालामबाय आरोना स' बिदिनो फुरथि थानांगौ होननानै आं सानो दा नोंथांमोनजोंबो शेयार खालाम नोंथांमोनाबो हानाय माने मिनिनानै था फुरथि खालामनानै था दुखु दाहायालाय आरो मा फैगोन आरो होखारहरफिननो नाजाफिन आरोना ज्राव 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 आंहाथ' सुखुआनो जा दुखुआनो जा हाथाइफ्रानो बारा लोमलानो नागिरा आरोना ओरैबादिसो सिरियास गैयि सिस्टेमसो नुनायाव खिन्थु उन्दुराव थायो दुखुआ आंनावबो एनिवे सोनाफोर दा ब्लग्सखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि नक जग ब्लगखौनो फुराय नायलांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच आयदा खानायखौ बोबावदोंसो बुमायसा बिमानि दान्दासे खानायखौ बोबावदोंसो आरोना